सानाव आङो सिगांनिफ्रायनो लाइजाम हैदोंमोन, नाथाय आं थाइसेबो हराखै आंनो, आं थाइसेबो मोनाखै। खनले खनले थांनानै हैबाय थादोंमोन आं, नाथाय थाइसेबो मोना दिनैसिमबो। खुलुमबाय, आंनि नामा रहिला गयारि, आंनि फिसायनि नामा प्रबिन गयारि, आं क'क्राझार नाराबारिनि। आंनि फिसाया एप्रिल मासनिफ्रायनो बेमार जानानै दङ। थाखा फैसा बिराद खहा जाबाय, दासिमबो आङो नायनो हायाखै। आंनि फिसाया ब्रेन टिउमार जानानै दा बिसिनायाव गोलैसोनानै दङ। हाग्रामा सारनिफ्राय आङो आखाइ खबजबना आर'ज गाबो, आंनि फिसायनि थाखाय एसे अनसुंथाइ हरबा मोजां जागौमोन। आं दिनै फिसायखौनो नायनो हायासै। दा बावखुंग्रि, जोंनि बावखुंग्रि समजनि सारनिसिमबो आङो खावलायो, आंनि फिसायखौ नायनो थाखाय आंनो एसे रां हरोबा मोजां जागौमोन। आंहा दा आखाइयाव रां रुफा गैला, फिसायखौ नायनो दा फिसाया आंना बारा जानानै दङ। दा बेनिखायनो आङो सारमोननाव खावलायो, आंनि फिसायखौ लांनो थाखाय अपारेसन खालामनो थाखाय आंनो रांनि गोनांथि जादों, अन्नानै सारा हरदो आंनो एसे। न'खराव साबेसे? न'खराव फिसाजो सासे, ओमफ्राय आं, ओमफ्राय प्रबिन गयारि, जोङो साथाम फेमिलि। फिसाजोआ 11 बोसोरल' जादों, क्लास 4आव फरायो। दा बेनिखायनो हाग्रामा सारनाव एसे अन्नानै आंनो आंनि फिसायनि थाखाय एसे फैसा हरदो सार। आंहा आखाइयाव रां रुफा गैया, बेनिखायनो आङो बिराद जारला जाबाय, लांनो थाखाय डाक्टारनाव लांनो हायाखै। सारा एसे अन्नानै आंनो फैसा हरदो सार। सारनाव आङो सिगांनिफ्रायनो लाइजाम हैदोंमोन, नाथाय आं थाइसेबो हराखै आंनो, आं थाइसेबो मोनाखै। खनले खनले थांनानै हैबाय थादोंमोन आं, नाथाय थाइसेबो मोना दिनैसिमबो। दा बेनिखायनो सार आंनो अन्नानै आंनि फिसायनि थाखाय एसे अनसुंथाइ हरदो सार। मा मा हस्पिटालाव लांनाय जादों? लांनाया आङो ओरै जोंनि बे क'क्राझारावबो नायजोब्बाय आरो कचबिहारावबो लांदोंमोन, नाथाय डक्टरा अपारेसन खालामनो बिहरदोंमोन। रांनि गोनांथि जानायलाय आङो लांनो हायाखै। इसिबां मानि आंहा लांनोबो फैसा गैया सार, बेनिखायनो आङो दा सारनिसिम खावलायहरो, आं अपारेसन खालामनो थाखाय एसे हरदो आंनो सार। न'खराव गारजेन गैया, बिखुनजो बुरै सासेल'।